खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। BPF दोलोआ फैगौ 19 नङाब्ला 20 मार्चआव बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावगोन होननानै इसारा होदों BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा फोसावनाय बादिब्ला बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ 19 खालारनि मोनानि समाव रोखा खालामनाय जागोन आरो जुदि जायखिजाया माबाफोर जेंना नुजाथियोब्ला 20 खालारनि फुंनि समाव फोसावगोन। BPF दोलोआ दाबो ND हिसाबै NDAनि टीमाव दङ। ND हिसाबै दिनैसिमबो 126 बियाबाव बबे बियाबाव BJP आरो बबे बियाबाव PPFआ गेलेगोन, बबे बियाबाव AJPआ गेलेगोन बेफोर गासिबो रोखा जाथ'वाखै। नाथाय साननैसोनि उनाव थाबैनो रोखा जानो थांगासिनो दङ। आं मिथिनाय हिसाबाव UPPL दोलोआबो दासिमबो NDAआवनो दङ, नाथाय बिथांमोना अब्लाबो आलादायै गिबि खोलोबनि बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावबाय। नाथाय आं बुंदों UPPL दोलोनिफ्राय जेसेबांखि गेदेर मानसि जाया मानो गेलेजोब अब्लाबो देरहानाय नङा। मानोना UPPL दोलोआ थांनाय 5 बोसोर सोरखार सालायनाय समावनो रायजो राजाफोरखौ जोबोर गाज्रि थगाय-थसि खालामबोदों आरो BTCनि एसेम्ब्लिखौ बुफाय-बुसि खालामग्राया UPPL दोलोआनो होननानै गोख्रों अजद दैखांदों BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। बेनि अनगायैबो बिथाङा UPPL दोलोनि आफादगिरि प्रमद बर' बिथांखौबो गोख्रों रावजों सोंखारिदों। प्रमद बर'नो मासिल' नांगौ, मासिनि अनगायै प्रमद बर'आ रावखौबो सिनाया। बर' रायजो राजाफोरनि जौगाथायनि स्ल'गान होननानै रायजो राजाफोरनि थाखाय जेबो खामानि मावनो हायाखै। दायो बिथाङा गाव MCLA बिबानाव दंखायो आरो रायजो सभानि MP जाबाय आरो दाबो बिथांनो MLAनि मासि नांगौ। गासै मासिखौनो प्रमद बर'नो नांजोबगौ होननानै गोख्रों रावजों बुंथिबावो हाग्रामा महिलारि बिथाङा। आसाम पुलिसनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय। आसाम पुलिसआ मोनसे गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों श्रीभूमियाव गंसे AA01J0173 नम्बरनि गारिनिफ्राय खमैबो 2 कौटि रांनि ड्राग्सफोरखौ बोखांनो हानायजों लोगोसे बेजों सोमोन्दो थानाय सानै फालांगिरिखौ हमनो हादों। बेनि अनगायैबो बरपेटायावबो 31 केजि 965 ग्राम गान्जाजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हादों। बेजों लोगोसेनो बे जाथायजों सोमोन्दो थानाय सुबुंखौ हानिपालि होननानै सिनायथि होदों पुलिसआ। UPPL दोलोआ गिबि खोलोबनि बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावखांनायनि उनाव 2 नं दतमा बिधान सभा बियाबनि UPPL दोलोनि बिजाथि राजुकुमार नार्जारीखौ मैया गसुगाव ब्लक UPPL दोलोनि सोद्रोमाफ्रा गसुगाव फरायसालिनिफ्राय गावसोरनि मावख'सिम गाजा गोमजायै बरायनायखौ नुनो मोननाय जादों। राजु नार्जारी बिथाङा बे बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे गसुगाव ओनसोलखौ गावसोरनिनो बियाब होननानै दाबि खालामदों। UPPLनि माखासे गोरोन्थिनि थाखायनो थांनाय बिसायख'थियाव बे समस्थियाव देरहासारनो हायाखैमोन, नाथाय बे खेबनि MLA बियाबाव बयबो रायजो राजाफ्रानो लोब लोब ओंखारबोनानै UPPL दोलोआव मदद खालामफैदों। जोंनि UPPL दोलोखौ दतमा आरो गसुगाव बियाबानो जा गोबां ओनसोलनि सुबुंफ्रा मदद खालामनो थाखाय ओंखारबोदों। जों रायजो राजाफोरखौ न' थांनानै लेंनानै लाबोआखै, बिथांमोना गावसोरनो ओंखारबोदों होननानै फोरमायथिदों UPPLनि बिजाथि राजुकुमार नार्जारी बिथाङा। बोथोरनि गिख्रंथाव अखा बारहुंखा सिमब्रेनाय बारहुंखाजों गोबां नखरफ्रा सिलिंखार जादों। बारहुंखायाव दाब दाब ओनसोलनि गोबां नखरफ्रा बायलांनायनि गेजेराव तामुलपुर जिल्लायावबो जेरै कुमारिखाता, खैरानि आंगारखाता, बगाजुलि, खावली बायदि ओनसोलफ्राव गोबारै बारनाय बारहुंखाया सोरनिबा न' बां, गय बिफां लाइफां, न'नि थिंफोरखौ बुफायलांनायजों लोगोसे न'नि इन्जुरफ्राबो बायनानै गोबां खहा जादों। जायगा जायगा मोब्लिब खुन्थिया आरो थारफोरा जदों आरो दंफां बायनायजों होसिनजानायखौ नुनो मोननाय जादों। जायनि जाहोनाव हरनि समावनो बारहुंखाजों बायनानै दंफां लाइफांफ्रा लामा होथेनायखौ हाग्रा बिफाननि मावथिफ्रा बोखारनो गोनां जादों। आं तामुलपुराव बिसायख'थि गेलेनो थाखाय आंनो जोंनि हान्जानिफ्राय टिकेट होदों। दा बे हिसाबै हान्जानि जि थांखि बेखौ फालिनानै आंबो सासे आफादगिरिबाबो सासे सोद्रोमा, दा बे हिसाबै हान्जानि थांखिखौ फालिनानै खामानि मावनांगोन। बे हिसाबै आङो इलेक्सन गेलेनो थाखाय जोङो थाम-थिम खालामदों आरो दिनै जोंनि थाखानाय जोंनि जि MLA आरो बारग' MLA आरो जोंनि गासै दैदेनगिरिफोरजों जोङो मावख'आव सावरायदों आरो नैबे बिसायख'थिया तामुलपुराव जोंनि थाखाय गोब्राब नङा। मानोना थांनाय 5 बोसोराव जों MCLA हिसाबैनो थानानै बा CB हिसाबैनो जा आङो MLA हिसाबै जोंहा जलेन दैमारि बिथां जोंनि दैदेनगिरिफोर गासैबो हर सान खामानि मावनानै तामुलपुर ओनसोलनि गोग्लैसोनाय थासारिखौ जों जथेस्थ' जौगाहोनो हादों। दा नंखायनो रायजो राजाया लुबैदों जे बेवहाय UPPLआ जेरैखिजाया बिसायख'थि गेलेनांगौ आरो रायजो राजानि हास्थायनायखौ मान होनानै UPPL हान्जायाबो जानजि खाफ्रादों आरो गोबां भटआव UPPLनि बिजाथिया तामुलपुराव देरहागोन जों बेखौ मिजिंथिदों। जोंनि दोलोनि थांखिया एबार हारसिंनो गेलेनाय 15टा समस्थियाव, दा नंखायनो जों गासैबो समस्थियाव गेलेगोन। दा बेवहाय सोर बिजाथिखौ BJPआ होयो, सोर बिजाथिखौ BPFआ होयो बेजों जोंहा बारा साननांगौ गैया। जों दोलो हिसाबै फैबाय थानाय 20-30 बोसोराव बर' हारिनि खामानि मावनाय,
आरो ओनसोलनि खामानि मावनायनि थाखाय जोंहा मोनसे गिदिर मिजिं माने मा होनो इखो हाबाफारि दङ आरो बे हाबाफारिखौ जोंनि जि मिशन आरो भिजन बेखौ लासै लासैनो जों इमप्लिमेन्ट खालामबाय थागोन आरो बे बिथिङावनो जोङो खामानि मावलांबाय थागोन एकेখন लिষ্টতে কোনো ধৰণৰ বাকি নথকাকৈ আমাৰ এজিপি আৰু বিপিএফক বাদ দিয়াৰ পিছত আমাৰ কোটাত যিমান সিট পৰিব আমি একেখন লিষ্টতে প্ৰকাশ কৰিম নিশ্চিতভাৱে 2-3 জন বিধায়কৰ নামটো নাথাকিব কিন্তু সেইটো বেলেগ কাৰণে নহয় সমষ্টিৰ ডিলিমিটেশ্যনৰ কাৰণে এজিপি দলে 26খন আসনত প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিব বিপিএফে 11খন এজিপি 26 বিপিএফ 11 বাকি বিজেপি